Day 1 for Koila Moila. So जों दायो क'क्राझाराव गिदिंगासिनो दङ रायजो राजाफोर ओमफ्राय दख'ना गिदिं कालेक्ट खालामगासिनो दङ सोर जेसेबांखिनि हरनो हायो सोर जेसेबांखिनि हरा माने हरियाथ' गोबाङानो मोनबाय जों अब्लाबो जोङो गिदिंगासिनो दं आरोना गावनि लाजिनायखौबाबो दोननानैबाबो मिथिबायना रायजो राजाफोर नैबे मादै माइनाव दख'ना दखाननि बिगोमा जों दा बेयाव जि लादों जों दैबानायाव जों हैगोन बेखौ मादैया जोंनो डनेसन हिसाबै बिसिनिसिम हैथां होनना बुंदों माने बिथांनि बुंनाय मथेब्ला जों माइरं बायदिसिना बायनानै जों हैनो नागिरदोंमोन नालाय दा मादैया बुंदों माने नोंसोरो बे ओरैनो आखाइ थांबावना खालि थांबावना माने माखासे जिफोर जायफोर होनो हायो बिसोरनिफ्राय ला होनना बुंबाय स' बिथाङा गावनो हारसिंनो बेसेबांबा बुरजा जि होबायला आयौ थेंक इउ स' माच लै आरो जोङो दाब दखानफ्राव थांबावनो नागिरदों ओरैनोबाबो अनसुंथाइ हरगोन जोंहा फोथायनाय दं दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जाय हरो जाय हरा आरोना गामसाबो दं दै गामसाबो दङ सोबाय बेखौबो सोबाय मादैया मा बुंगोन थेंक इउ स' माच मादै आङोथ' बारा हरनो हाला जाखिनि एसे मा बारा हरनो हाला बे हारसिं मानसिनो जाखिनि एसे हरनो हादों बेखौनो हरदों मा होनोथाय बे हारसिंनो एफा बुरजा हरबाय बारा हरनो हाला जालायलायबावो बिसोर एकदमबारे आयु नायदो जगा हरबाय हलसेलनि मोनसे माइनाव दख'ना स्ट'र दे आंनावल' दाला आरोखि बयबो हरखायो नालाय सबसमाय गोदोनिफ्रायनो जोङो ओंखायनो बिशाल मार्केट खाथिनि दे स' रायजो राजाफोर जोङो दायो दख'ना बा जि जोम कालेक्सन खालामगासिनो दङ बर' हारिनि गेजेराव जिफोर दख'ना माने गुबुन जाथिबाबो आरोना जायफोर बर' हारिनि ड्रेस फानो माने बिथांमोना बे दैबाना जानाय सुबुंफोरनो एबा खयला मोलानो जों स्पेसियेल भिडिअ बानायदोंमोन ना बेयावहाय आं माने कालेक्सन खालामदों माखासे फैसा कालेक्सन खालामदों बेयाव हरदों दा जोङो गारि लानानै गिदिंदों दा बेवहाय जेरि फंबायबो दङ माने ब्रादार दा बेयावहाय जोङो कालेक्सन खालामनो नाजादों बिथाङाबो खोब सापर्ट खालामदों जोंखौ आरो बिथांनि दारैनो बे आइडियाबो जालांदों माखासे दख'नानिया ओरैनोथ' दख'नानि आइडिया जि जोम आइडिया बेनिसो दै क्रेडिटआ मानो होनबा आंनाथ' माइ बायदिसिना माबा माबि हैनायसोमोन ओमफ्राय दा जों बिमल होननाय मादैनियाव दा थांदों बे बिमल होननाय मादैनि न' दा बिथाङाबो माखासे जि जोम माने डनेसन खालामनो नागिरदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स' रायजो राजाफोर जों मादैमोननि न'आव सफैबाय मादैया थांदों गोजौआव दख'ना लायनो थाखाय आरो जों नेगासिनो दं बेवहाय रायजो राजा नायदो नै दख'ना गोजान बासिनोबो आरो नागिरलै दस्रा दस्रा नागिरनो हाबावोमोन आं बेसे र' नायनो साननि दे फन्द्र'खान गासै 15 खान दं बेवहाय गोजोननाय थाबाय मादै हामबायसै खुलुमनाय थाबाय मादै दे इसोरा बोर होथों स' रायजो राजाफोर दायो नैबे ब्रादाराबो हरनो नागिरदों माखासे जों बिनाव सोंदोंमोन हाबफैदोंमोन बिनियावहाय क'क्राझारावहाय दादा अपना नाम तो क्या है संजय गोसा so এই দাদার নাম তো সঞ্জয় গোসা আৰু তাৰপিছত আমি এতিয়া দাদাই কি দিব আমি চাম মানে দাদাই দিব বিচাৰিছে তো আমি তাৰপিছতে দেখাব পাৰিম আপোনালোকক মানে नोंथांमोननो अब्लासो देखायनो हागोन आरोना आंथ' दायो कालेक्ट खालामबोगासिनो दं दै नाबा जेरै इसोरासो मिथिसिगोन होथावना बे नै दख'नाबो हानदों आरो गस्लाबो गथ'फोरनि थाखायबो आर'नाइबो गोबां गोजोननाय थाबाय बिथांनिसिम स' लोगोफोर जोङो कालेक्ट खालामनानै फैबाय जिखिनि हरबाय आरो लोगोसे आं बेयाव बुंनो सानदों कि गोबां क'क्राझारावहाय गुबुन जाथिफ्रा दख'नानि बिजनेस बर' हारिनि ट्रेडिशनेल ड्रेस बिजनेस खालामना दङ बाट बिथांमोना एसेबां गिदिर दखान थानानैबो जेबो माखासे मददखौनो हराखै आरोना बिराद गिदिर दंमोनलै सासे ना सानै बिसोरो गांसे हरदों आरोना बर' हारिनिफ्राय जों बेसेबांबा बुरजा मोनबोदों आरोना बर' हारिफोरनि बिजनेसा जुदि बेबायदिनो जुदि मोजां जाबाय थायोबा बिथांमोना बिदिनो मदद होबाय थागोन जोंना मा
गुबुन जाथिनि ड्रेसखौ माने फाननायखौ जों बायो ड्रेसाथ' जोंनि बा जोंनि ड्रेस जोंनि आगरफोरखौ खावनानै बिसोर बानायदों ओमफ्राय बेयाव खम दामावनो आगारना होयो ओमफ्राय जों बायो बिसोरनि बिजनेसखौ गिदिर खालामो बा जोंनि खैफोदनि समाव बिथांमोना जोंखौ मदद खालामा स' बेफोर मा स' बेनिखायनो जों गावनि जाथिनिखौनो माने मदद खालामनांगौ गावनि जाथिखौनो बायनानै मदद खालामनांगौ आरो ना हाजार मेसिनजों बानायनायानो जाया मानो खालि बर' जाथिनिफ्रायल' बायनांगौ आरो ना गुबुन जाथिनिफ्राय बायनानै बिसोरखौ माने डेभेलप खालामहोनो गोनांथि गैया नायदो थांनानै नाय नों जोंनो प्रेक्टिकेलि आंनो प्रेक्टिकेल थांबाय एसेबां गिदिर गारि लानानै जों बेरायहैदों गिदिंहैदों दिनै गुबुना हरदों बाट बिथांमोना स्टकआव गैयाबाबो मोनसे थांनाय हिसाबै खैला मैलानि थाखाय नङा होमबा बिथांमोना हरखाङाखैबो गुबुनाव जों सोंदोंमोन हरखाङाखैबो हरखांनायबा बेलेग खोथा गुबुननो हरनायबा बाट बिथांमोना हराखै जों जेबो सानला बारु जेबो साना जेबो नङा बाट बिथांमोनखौ जों नोंसोरनो बुजिलायदो आरो ना जोंनि हारिनि ड्रेसखौ लाना बिथांमोना बिजनेस खालामदों ओमफ्राय बिनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेराव खैफोद फैब्लाबो जोङो गांसे दख'नाखौनो बा गांसे आर'नाइखौनो जों मोना मिथिबायना गांसे आर'नाइ गांसे गामसाखौनो जों मोना मिथिबायना बेखौ नोंथांमोना सानदो आरो ना जों मेसिन बानायनायानो हक मा बानायनायानो हक जों गावनि जाथिनिफ्रायनो बायनांगौ गुबुननिफ्राय बायनो गोनांथि गैया रायजो राजाफोर जों गुबुनखौ मानो ओरैनो डेभेलप खालामहोनांगौ देलाय नोंसोरनो साननानै नायदो ओमफ्राय बर' हारिनि माखासे माने दखान होग्राफ्रा गोबां माने दुखु मोनो आरो गुबुन जाथिनाव बायनायखौ स' बेनिखायनो दिनैनिफ्राय बेखौ सोलायदो आं बे प्लेटफर्मखौनो सोलायगासिनो दं र'